गाहाय गाहायावनो मा होनोमोन खरदि मिखि खामब्रेंगा जों खरदै होननानै बुङो जाखाना दं So guys, intro na dong lang kintu hayakin gobotar जाबाय ना भिडिअ बानायनो होया बेना चेनेलाबो ओरैनो जिरायनासो दं आरो दासाननैसो माइ गायनाय मानाय दाथ' जोब्बाय किन्तु ओमफ्राय दाखालबावै माइ गायग्राफोरनि हाजिराबो होनो होआखैना दिनैसो हैनांगौ मैया आङो फैसा लायनो थांनो नागिरदोंमोन बेंकआव ओमफ्राय मा जादों मिथिबायना जाय उन्दुना लादों सिखारनो रोंखायाखै पुरा 5टा 6टा बाजियावसो सिरि मोन्दों आङो साना उन्दुनाया ओरैबायदि निन्दो थांदोंना मैया बेनिखायनो मैया सानडेमोन नालाय दिनैथ' मानडे जाहैबाय दा आं थांबाय थादोंसै माखासे खामानि दं दा मावलांबाय थादोंसै मा खामानि दं देखायलांगोन आं बे भिडिअनि गेजेरजों So guys नै नोंथांमोना सान्दुंखौ नायना लालाय ओरैबायदि जोंगासिनो दिनै 8टाल' जादों समा ओमफ्राय सान्दुंखौ नायना लाबानो जाबाय एकदम ब्रां ब्रां होथारदों दा दखानाव थांना फैखायनो आं फार्स्टआवनो दिनै जुदि बोरैबा माइ गायनो थायोबाना सेस जाजोबगोन दिनै बोथोरा ओरैबायदि गरमखा फुंनिफ्रायनो आया मा जाखो लामाया जिबायदि डेन्जार जोंना दाखालिनिफ्राय मानसि गोलैगासिनो दं सोरबा सोरबा आया आमुल मोनसे होनानै फादे हाय कमफ्रेक जानि फै नै खाथियावनो जि गिदिर गिदिरथार जोंहा ना समफ्राम ना सफारि बे फिसा बे गेदेर गेदेरा दहाय मोननाय दंमोन जाबाय नामा नोंलाय नोंबो जागोन हा जागोन ओं याय साननैसो थाबासो रासिगोन खोमा दानो राथ'नाय नंला आरो नांबावगोन सप्तानैबाथाय मोजां रासिगोन आरो एडभान्स ना एबे दुसराफ्रा फिसा फिसासो खोमा फिसा ओरैनोसै आं गुलिगोन समफ्रामखौथ' लाबाय बेनिफ्राय आरो मोनसे देखायबावनोसै आं गाहायावनो दं मा होनोमोनलाय नैबेखौ नोंसोरो हा नै गाहायावनो मा होनोमोन खरदि मिखि खामब्रेंगा जों खरदै होननानै बुङो जों खरदै होनो आरो बिसोरना खरदि मैखिनो ओमफ्राय खामब्रेंगा होननानै बुङो गोबां मानसिफोरा मिन्थियोबाथाय ना बेखौ जानो नामा बेबो मोजांब्रा So guys, भिडिअनि गेजेराव नोंथांमोननो मोनसे गेमिं एप्लिकेशननि सायाव बुंनानै नै जायना नामा जाहैबाय रुमि वालेट स फार्स्टआवनो नोङो बेयाव रेजिस्टार खालामना लाबानो जाबाय जेब्ला नों मबाइल नाम्बार होनानै रेजिस्टार खालामगोन अब्ला बेयावनो 41 रुपिस फ्रियावनो मोनगोन स लोगोसे बेयाव रिफार एन्ड आर्न माने लोगोफोरनो शेयार खालामनोबो इनकाम खालामनो हागोन लोगोसे बेयाव शपनि अपसनबो दं नों जुदि शपनि अपसनाव थांनानै नों रिसार्च खालामनो गोसो दंबाथाय 10 टाकानिफ्राय 50 टाका नोंनो जेसेबांखिनि नांगौ नों खालामना लानो हागोन स बेयाव गोबां गेम दं गाइस दायो ड्रागन भार्सेस टाइगारखौ आं प्ले खालामबाय दे नोंथांमोना नुखादोंआनो अके नायदोंसै एबारो 200 रुपिस 200 टाका आङो माबायाव होदों आङो ड्रागनाव होनानै होदों नोंथांमोना नायबानो जाबाय नायदोंसै ना 300 होनो 300खौनो होनानै होदोंसै दे 200 होदोंमोन खिन्थु 200 नांला 300 होनानै होबाय आं अफारखौनो होबाय स नायदोंसै अके देरहाबाय नोंथांमोना नुखादोंआनो फार्स्ट गेमखौ एबार सेकेन्ड गेमखौ आरो बे साइडआवनो होना नायदोंसै नामा एबार 500 टाका होनानै नायदोंसै नामा सानदों आङो अके एबार 500 होदोंसै खिन्थु नोंथांमोना गोदान मानसिबाथाय एसेबांखिनि अफार गेलेनाङा दे स आं नायदोंसै एबार आं 500 टाका आङो बेयावनो होनानै दोनसै दहाय 300 टाका देरहाबाय एबार खेबसे नायदोंसै जुदि खेबनैयावबो देरहायोबा 800 टाका लाब जागोन आं डाइरेक्ट उइथड्र खालामखागोन आं देरहाबाथाय एबार स आं थांबाबो 200ल' थांगोन मानोना खेबसेयाव 300 लाब जाना दंखायो नालाय अके एबार खेबसेयावबो 500 टाका देरहाबाय दहाय 300 एबार 500 दाना आं बेखौ उइथड्र खालामदोंसै दे उइथड्रआव डाइरेक्ट फैबाय आङो नोंनो जेसेबांखिनि रां नांगौ आङो 2960 रुपिस बेखौ जास्ट नोङो UPI नङाबा नों बेंक एकाउन्ट हागोन आं उइथड्र खालामबाय नुखादोंआनो बेयो साक्सेस जाबाय आङो डेसक्रिपसनाव लिंक होनानै होबाय दे नोंथांमोना थांनानै डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय सोरबा जानो गोसो दंबाथाय फैबानो जाबाय जोंहानाव ना मोनजाजोबगोन सब गाहायावनो है आखाइजों ओरै लोगो हमबानो आरो बै सरफुलिमोन बेयावनो दं सरफुलिबो दं दा थायनायनि सिजन नङाना जेब्ला थायो दानाया बायलायलायो एकदम देन्जार थायखायो थ' बेखौ जायोबाथाय अखा हानाय समाव जानाङा दैब्लेब्ले जायो बोरैबा गोथाव जाया ओमफ्राय सान्दुं दुंनाय समाव जाबाथाय हेभि जागोन मा जागासिनो गोथाव ना
Nah मा? Mare? Tahu nggak? ओमफ्राय नों दासो फार्स्ट मोनजादोंमोन ना सानिखौ? गाहायावनो आगोल एकदम गाहायनिफ्रायनो थायोमोन दा बहुत देरबाय बिफाङा ओमफ्राय गोजा गोजाखौ नायनोथ'लाय गोजा गोजा दंमोन ना जोंहानाव गोजा जाथिसे दंमोन ना बेखौबो नायनो र' दानो Bro, tapi ya bro. So guys, बेयावबो जोंहाना माबा गोजा जात दंमोन ना नैलाय नै देराखैनो जागोन सानबायमोन जोङो दा जुदि देरोबाथाय जाबायमोन आरो ओमफ्राय दा देराखैनोबा जायासै सानैसो थानानै मोनजासिगोन आं जानो बिराद गोसो जादों बे गोजा जातखौ ना हा नैलाय बे नारेंखौबो जों दा सरबत लोंनो लाहैदोंसै जा गरम जागासिनो दंना बोथोरा नङा गाबांनि थायदोंमोन माबा हांजो मिथिया जाबाय खोमा साफानि सिं सिंसो दंसै आरो बारा गैला गोजौआव थायाखै माबा गाहाय गाहायसो नाङो माथाय नै गोजौआव गैया गाहाय गाहायावसो नांदों बैनि जेबो दं मबाइलाव बारा नुनो नागिरा So guys, दा आङो लांगिनाव थांना फैदोंसै ओमफ्राय हारसिं थांनांसिगोन नामाथाय ना सासे लोगो लिङैनि आङो आइया बेयाव दं गरमजोंनो बासा हाथारला दा साननैसो ओरैबायदि गरम जादों दाखाल बयनिफ्रायना जोंहा गायखांनायनिफ्राय दिनै बाराद्राय जादों ना बिराद सान्दुं फुंनिफ्रायनो जा गरम गस्लाथ' गानना थानो हायानो दा आं जे थांबासो उपाय गैया दा माबा गेन्जिसो गाननानै थायो आंबो नों सब सेमानो दे दा लांगिनाव थांदोंसै ओमफ्राय आंथ' गस्लाखौनो गाननो हाखाया ओरैबायदि गरम ना गरमबाय दं दाबो उपाय गैया माबा थान्दा गोजां बोथोरावनो मोजां बोरैबाबाथाय आंनिबाथाय आरो फैसा लायदोंसै माइ गायग्राफोरनो होनांगौ बेखौ होखांबाथाय क्लियार माथो थाइसे थाइनै जालायनांगोन आङो भिडिअ लानानै कल थांनोथ' लांगोन हा गामिनि बेकार सेंग्राफोरा नुबाय लुदु गेलेग्राफोरा सानाबो दोबैबायानो ओमफ्राय साफा सेन कभार चेन्ज खालामदों गारि सेन बोदों मबाइल चेन्ज खालामदों फुरा बे सेन कभारामोन फुलमोन बेयो ओमफ्राय काटा काटा गाबबाय थायोना itu karena pura sense করে দিলাম মই नायनो হয় आरो गामिया লগত So guys, न'आव सफैगौमानि मोनाबाय ओमफ्राय नै सेन कभारखौ लागायदोंमोन ना 100 थाखा लादों बे नङाबा आगोलनि दाव आंना माने फुल सेन कभारमोन बिराद कत्रं कात्रं गाबबाय थायोमोन एसेयावनो साउन्ड लाबायबाय थायोमोन दिनै सालायना फैबाय जेबो साउन्ड होआखै मोजां नांदों भात केरेला मा होनोमोन इखो हा जिंखा भात केरेलासो नागिरदोंमोन जिंखा आं जानो मोजां मोनालै मा होनदो नों जाया गैया हाय फैसा खुस्रा मोनबोलायदों र' सोना दोननि 10 थाखा 5 थाखा बिदि सोबाय थायो माला फुल जागोनथाय बेयो